बेफोरो मा हो आइ बेफोरो मा नै मा जानांगौ जाखो जेबो नङा दसेनो बिदि बा दसेनो बिदि आं जेबो खोना बुजिमोन दा आरो बिनि सायाव न'निसो मानसि जाबावबाय न'निनो मानसि जागोन बेखौथ' आं मिन्थिलालै आयै नाथाय जायखिया ओमफ्राय बेथ' आइ बे खानाय गोमो मेहेरालाय हो जाम्बिलाय बेबो बिसिनि न'नि मानसिनो सानसोरांनि फंबाय बावसो आयु मा दंहाय माने गासिबो न'नि मानसि ओंखारजोबखो होमबा आइ आंथ' मा मोनथिबावनो आयै नाथाय बेबो सैथोखा कि आं सानसोरांखौ नाथ' मेहेरखौ सानैखौबो मोजां मोना आं रावखौबो आं एकदम बोरैबासो मोनबायहाय आयु मेहेरा सानसोरांनि फंबाय नङा आरो सानसोराङा इलिसा माबा बिहामजोनि बिदा आयु हाबाब माने जोंनाव फैनाया सानसोरांनि बिमा बिफाया आरो जोंहा मिजिं बाबुनि माने मा होनबावनो आयु बिहाव बिखुनजो गासिबो ज' जाजाय नोंहाल' लोगो मोनथारनांगौ जाहैबाय आइ बिदा फंबाय हनै आं नङा दसे सिरि जिरायथ'नांसिगोनहाय जानाय नंला आं मिन्थिया दे बेखौ आंलाय मा मिन्थिगौखाय बेफोरखौथ' बाद दे र' ओमफ्राय आंथ' आदरथिखौ बिदि होनना मिन्थियामोन ना नङाबा आं बिदि खालामनो साननायानो नङामोन दा बिबा बहा थायो सानसोरां सोंबा मिन्थिगोन दे बिसिनावथ' थायोना हो दा बिसिनाव गैया बुंगोन दे आं मेहेरा आंनि जेबो जाया बेजों जेबो गैया आंहा बेचारिना दुखु मोनबाय बियो आंथ' बिदि लिस्टआवनो गैथ'आ दाबो टुनटुलिया मोजां मोननाय नामा नाथाय बियो जुदि मेहेरखौ मोजां मोनथारोबालाय आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबाथ' दे जागोन दे आं बुंगोन नाथाय मेहेरखौ निमाहा हो आं एसेबां गोरलैयो बापरे ओमफ्रायथ' दिनै थामाम ड्रामा जानायनिफ्राय एसे बासिथ'बायलै नङाबाथ' मा सोंगौमोन जोंखौ बिदिजोंलाय बोरै जागौमोन दे आं बिदिखौ हाया ना बाबाना आइले आं बेबायदि खालामनो होननानै खालामाखैलै मा मोनथारदों नोंहा बेबायदिसो खालामफोरोंदों आं नोंखौ हो मोजां लाना खादो नोङो हो आइ बेबायदि नङालै लानानै खारग्रा बियो गनाबोरो हा लावथियाबोरो मोजां मोनथारदों हामाहाय जाबायसो थोदों नाथाय बेफोरबायदि खालामनांलायगौ गन्थं मोखां हानायनि खामानि आं नाथाय गोसो जानानै खालामाखैमोन ना आइ नों गोरोन्थि बुजिबायना आंखौ ओइ बाबुहा जोंखौ बुंनांगौमोन नोंबो आबौ हाबि थङालि सिख्लाखौनो मोजां मोनथारबाय होनबा नोङो सिगांनाबो सिगां बेफोरबायदिनोमोन आरो दा नोंबो बेफोरबायदि हिनजावनि माबायावनो माबाफिनबावबाय आबौ थालानो एसे मोजांफोरखौ खेबसे नायखागोन नुवाखै गेदेर उन्दै मिन्थिया माबायदि उल्था आयु खुगायाथ' लाजाखायासै बेफोरबायदि हिनजावजोंनो संसार जानो हागोन आबौ बाबु नोंनाबो लाना खारनायानो जाद्रायासैहाय नोंनाबो हनै थिगसे रागा जोंबायना मोजां जायासै आबौ आंबो एसेबो मोजां मोनथाराखैहाय आयु हामजायै जोंहा बेफोरबायदि न'निसो जाहैबावबाय माथो बुंबावनो बिहामजो आं मोनथियामोनलै आबै ओमफ्रायथ' टुनटुलिया इलिसानि बिबोनांसो जायो होनना मोनथियामोन आं नङाबा बेबायदि मालाबाबो खालामामोन आं दे आबौ जि जाबायसै आरो बिदि गोसोखांनांला मा जाखांथारदों बोरो बिदि खालामसैना हो मोजां मोनो नोंहा हिनजाव जोबदोंमोन न'नि बेफोरबायदिनो मोनथियामोनलै खाथिर गैयाहाय हो न'निनो सोरबा सासे फिसाजोखौ लाना खारग्रा बेला सिंनो आबा हो आं टुनटुलिखौ मोनथियामोनलै बे इलिसानि बिबोनां ना मा नङाब्ला आं मालाबाबो रायलायाबोमोनलै बेजों नोंनि थाखायनो आबा मा साननांगौ दे जेनेबा रायलायबाय नों मानो बेफोरबायदि थिखोना लांनाय दे दा मा साननांगौ हजों जोंहा फिसाजोनि न' बिखुनजोआ मा साननांगौ नोंखौ हा आं नंगौखौसो बुंदोंलै आयै आं इलिसा सिसनि माबा जायो होनना जेबो मोनथियामोन बेखौसो बेसेबां बाथ्रा खोनासंहोगोन मोनथिदों नों आबा न'नि बेफोरबायदि गोसोथोलायबाय नोङो नङा आं मोजां मोनाथ' गावनि बिनानावनि थाखाय एसेबो सानासै नङाबा एसेबो नोंखौ मालाबाबो बिदि जागोन सानाखैमोन आबा सोरबा सासे सिख्लाखौ नों बेबायदि थिखोनानै लांबाय किडनेपफोरबायदि नों लाजिनाय मोनदोंमोन आं जेबो मिथिया नाथाय आं मोनदों आबा लाजिनाय मोनदों आङो मानोना आंनि आबा सानसोराङाथ' बिदि नङानोमोन ना बिदि जानो समायानोमोन सोरनिबा फिसाजोखौ बेबायदि थिखोनानै लांथां होननानै नोंनि आइजोरिया फोरोंदोंमोन नोमाया गोरोन्थि जाबायलै आयै आंनिनो गोरोन्थि गोजा माथो साला साननाय मानि गासिबो उल्थां फाल्थांल' जासैलै जेन'बा बिराद गाज्रि दिन सफैगासिनोलै मेहेर जेखौनो सानो गासिबो उल्थाल' जायो मा होननांगौ दे बिदि जिउखौलाय ओमफ्रायथ' मोनसे आदायाबो आंनि थाखाय प्रब्लेम जाबाय आंहाबोथ' आरो मा बुंबावनो आंखौथ' आं दे बाद दे नाथाय जुदि आदाया बे हिनजावखौ लामारनांगौबा मा जागोन दे नों गावखौनो बिदि प्रब्लेम खालामनाङामोनलै आदा दा मा जानांगौ दे
ओमफ्रायथ' आंबो थांथ'नो ना मानोबा आदाजों नङा बे सिरि थाथ' बुंदोंमोन ना आंबो बिदि सिरि जिरायबाय थाबा बोरै जानोब्रा है प्रब्लेम जादों नालाय जेन'बा माबाफोर गोरोन्थि जादों एसे रायलायग्रोनांगोन ना दा आंबो रायलायनोथ' थांदोंमोनलै मोजाङैसो बेबो नाथाय नङा डाइरेक्टलि हनै बिनिफ्रायथ' आरो सासेयाबो गैला आंनि हाथरखि बेबियाबोथ' गैलाना मा जाबावगोन दे माइनावलै गुबुना नोंखौ सैदासै आंथ' सैयोमोन ना नों गावनि मेहेरनिफ्रायनो गोजान बोरै थांनो हाखो दे थागौमोनब्रा जोङो सानैजों नोंथ' बिदि खालामनाङामोन ना गोसोफ्रानो एसे बोरैबासो गिखांनाय मोनबायलै आंखौ नै मेहेर आदा दहायै जादो आदा जेन'बा गासिबो रेडिखौथ' मावग्राफ्रासो खालामदों नाथाय संनायखौलाय आं संदों अके आयै भेरि लं टाइम ना बेसेबा गोबाव जाखाबायमोनलै माने न'आव बेबायदि जायो आरो नाथाय बिराद हारसिं मोनदोंलै आं आयै आयै आंनि फिसा हौवासोना हारसिं मोनना दे हामा आदा आं दंना थेंक्स आयै जों न'आवबो एसे बेबायदिनो एसे दावराव दावसिलै आयै मा बुंबावनोथाय आं आफासोना जेबो नङा हो दे जागोन जानोनो बास्रादोंलै माथो दा आंनि हाथरखि बेबियाबा आयथ' मानसिनि गेजेराव नों बिदि खालामदो मानसिफ्राथ' मा सानगोन दे नोंसोरनि थाखाय खेलायानो जा जियानो जा बा थगायनायानो जा नाथाय मानसिफ्रा बिदि नोजोरै नाया आबा दा नोंनि बिनानावा नोंखौ माब्लाबा बुङोब्ला हनै आदायाथ' हिनजाव थिखोनानैसो लांदों माबोरै मोखां देखायगोन नों आबा एसे साननो नांगौ आबा माबा मोनसे खालामनायनि सिगांबो आंखौ बुंगोन आबा नांगौबा आं माबा नोंखौ माना खालामो नामा खालामाथ' सनाखौ लानाय टाइमावबो आबा एकदम गोसो खुसि एक्सेप्ट खालामदोंमोन दे आङो गोसो गैयाब्लाबो जे फिसालानि खुसियानो बेयावनो दङबा आंनो आंनि गोसोखौ बुजायदोंमोन आबा आरो नोंनो गोदान मोनसे आइलै आं थुनथुलिजों माने बेजों जेबो बिदि सोमोन्दो गैयालै आयै अब्ला ओरैनोसो नों बुङाब्लाबो आं बुजियोथ' आबा सासे सिख्ला हिनजावसाखौ बेबायदि बिनि न'निफ्राय मानसिफोरनि गेजेराव थिखोना लांनाया मा मुलि नोंथ' हौवा मानसि बेथ' हिनजाव मानसि बायसान्स गाबोनफोर बेहा माबा मोनसे उसुबिदा जागोन नोंनि बेफोरबायदि खामानिनि थाखाय आबा सोरनि लाइफआ बरबाद जागोनहाय साननांगौ बुजिया नङा बुजियोना नोंबो आबा दे जाबायसै बिहामजो हामबायसै आबौआबो बुजिखासिगोन बियो दे जुरि दा बुंसै आरो जेबो बुंनो नांला थ' जोंहा बाबु साना हनै बुंखादोंना जेबो मोनथियामोननो जे जोंहा एलिसानि माबा बिबोनां जायो ना मायो जोंबोथ' मोनथियामोन ना अब्लाबोथ' इमि अब्लाबोथ' नांगौबा एलिसाखौनो आं बुजायहरगोन दे बेखौ बुजाय इमि बेखौ सोरनि सोलोंदों नों बेबायदि खालामनो मालायनि गथ'खौथ' मा बुंनो बुंनांगोनथ' आं आंनि गथ'खौनो ना नाय दंबाबो गैयाबाबो आं नोंखौसो बुंगोन आबा गुबुननिखौ मा बुंनो आइम सरि आयै जायखिजाया रायलायनो नाङा नोंथ' आंजों मोनथिथारामोनलै आङो जे थुनथुलि नों मिजिंनि बिनानावसो जायो माने नङाबाथ' बिदि रायलायनायानो नङामोन ना आङो मानो रायलायनो आंलाय सानदोंमोन मेहेरखौसो आङो माने बेफोरनिफ्राय बाहेरायाव लाबोनो दा ओमफ्राय मा जाखो दे बेफोरनि थाखाय एलिसा सिसा माबा मोनसे जायोब्ला मा जागोन आंनि दाय जासिगोन ना ओमफ्रायथ' बिनि बिखुनजोआ बारा थिग नंखायाना नङा बिदि जायालै